बिहामजो नों बिनानैसो लाबोजानाय जो मोजां मावब्लाबो गाज्रि मावब्लाबो बे न'आ नोंनिसो रागा रागा बोरखे बोरखे दा खालामसो गारबोनाय जोनोमगिरि बिमा बिफाजों नोंनि सोमोन्दोआ दा थैनिल'सो आसार खान्थि नेमखान्थियाव नोंनि सोमोन्दोआ बे न'जोंसो जोनोमगिरि बिमा बिफा नङाब्लाबो नोंनि गुबै बिमा बिफाया बिखुनजो आरो बिहावासो खैफोद आफोद थैस' थांस' लोगो मोनग्रोगोन नों गावनि फिसाय मोदायजों लोगोसे बिखुनजो आरो बिहावखौसो बिहामजो नों बिनानैसो लाबोजानाय जो बिबोनांफोर दङ होनना फरायफुनाय बिबोनांफोरनो खामानि दामानि दाहो गारसो गारसो नों हानायमानि गावनो माव होसो होसो अनजागोन बयजोंबो होमब्लासो बिहामजो नों बिनानैसो लाबोजानाय जो दिनैसो नों बिहामजो गाबोननो जागोन बिखुनजो अब्ला बे न'खरनि गासै बिबाना गोग्लैगोन नोंनियावसो बिहामजो मोजां जाथारदों बाबा